जेखि फुजा जाया जेखि फुजा जाया आरोना पिस्तल खाले पिस्तल आरोना लोगोफोरनि हेलौ लोगोफोर नै जोंहा मा होनो फुजा जानो फैदों आरोना गामियाव कालि फुजा लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दा दलं मोनबाय आरोना थांगासिनो आरो लोगोफोर गारि पार्किं गोजानाव आरोना एबारहाय ओइयाव दोनदो आरोना एसे गोजानाव ओमफ्राय नै दा थांगासिनो लोगोफोर जोङो ओमफ्राय नोंथांमोनजों एसे सेयार खालामसै आरोना नायलांबाय थादो आरोना आंजों लोगोसेनो थान्दा गोलैहांबायना एसे बुरिस्ता दालां र' नै लोगोफोर जों दा थाबायगासिनो आरोना फुजाखौ मोनहैबावाखै आरो मोनसिगोन आरो नै लोगोफोर गेट मोनबाय नै जों हाबलांसै आरोना गेट मोनफैबाय नै ओमफ्राय नै ओरैहाय इयाव थियाटार जादों खोमा ना जोंबो दा थियाटार नायगोन आरो नै लोगोफोर एबार बिदि साजायदों आरोना मोजां नुदों आरोना नै लोगोफोर मन्दिराव थांसै आरोना मन्दिर मोनफैबाय आरोना जोङो नै बिदि साजायदों आरोना गोजौआव नै जा मोजां नुखादों लोगोफोर फानबारि बाजार जाग्रायाव फुजा जादों आरोना लोगोफोर जा साजायखादों नै जि मोजांनो लोगोफोर जा फिसिर आरोना एबार मन्दिर सिङाव मोनफैबाय आरोना नै एबार खुलुमहैनोसै आरोना नै लोगोफोर belum selamnya ओरैबायदि मोजां आरोना मन्दिरानो कालि मन्दिरा फानबारियाव जायो आरोना लोगोफोर फानबारि बाजार जाग्रायाव कालि मन्दिर दं आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो जायो आरोना फुजायाबो नै जा मोजां जि साजायदों आरोना बिराद मोजां